सफैबाय लोगोफोर आथिमंगल जोंहा बिसोर सानैया बिदा हौवानि ओंखाम जाग्रा बिथांमोन आथिमंगलाव सफैबायलै लोगोफोर नै सफैबाय नै आरो नै आंखौसो नुगासिनो खोमा मादों जाग्राफ्रा लागाव अबेनि आलासि फैखो नै आयौ आजां ओइ नै हिनजाव गोदाना बेयावसो दंखोमायो बोरै मोखां देखायब्रा नै जाम्बि लाजि नामा बे जोंनि बिनानाव जोंजों गेलेयोमोन गोदो हौवा गोदान नोंनिया अ नोंनो बिथांमोना एकदम उन्दै गोजा दानि हाबा नालाय उन्दै जाजोब्बाय आरोना सिख्लाफ्राबो उन्दै गोजा नैबे बिथाङा बिनो बिराद असे लोगोमोन गारनानै थांबाय ओमफ्राय जोंनि बिनानावखौ गारनानै थांबाय बियो जोंना बिनानावाबो एसे दुखु मोननानै दङ माने लोगोफोर नालाय असेथारमोन गारलांनो बादोंमोन खिन्थु जुलियाथ' जाखानांगोन सानसेबाबो सानसे र' नोंथांमोननि फारि देखायहैनि ओइ साहा लोंग्रा बिथांमोन नै जोंना आब'आ नैबे आब'आ सिलबारिनि जोंनि बिसोर गामि खाथि बिसोरबो गामि खाथिनि गोजा नै आरो आब' सासेया बिसोरबो नै जोंना बुरिया नै बुरिया जोंना बिराद बुरिथारबायलै नै बिना हौवाया नै नै सिख्लाफोर गामिनि सिख्लाफोर बिसोरो नै सेंग्राफ्रा बेयाव जों गामिनिबो दङ नै जों गामिनि गोजासो माथो आंनि लोगो गोजा बिथांमोना सेंग्राफ्रा गासिबो र' आलासिफोरखौ देखायहैनि नै गपाल आलासिफ्रा नोंथांमोना सिनायनोबो हागौ सोरबा आलासिफोरखौ मोखांखौ नुवासै कल्पना ना सोरमोन बे रोंलाय माथो मोखांखौ देखिया नै लाजिदों नानिया अबे गामिनिफ्राय फैदों सिलबारि मनाखसा ओइयो माबानि जोंनि सार मा नाममोनलाय सारा जोंना सारनि थिंजायनिफ्राय फैदों सिलबारि सथ' मनाखसा इसोरबोथ' मा आन्दासाव इसोर गामिनि इसोर माखासेया जों गामिनि बिसोरो मा थाखुमाखो होननाय मोखाङा मा जायोमोनलाय आंहा बेखौ बाजै होलायलाय मोखाङा लाय बिथाङा माबा खानायफोर सोरबा बोजानोबा बिथाङा बोयो खानायफोरखौ दाम खमावनो बोनो होयो बिथाङा फैगासिनो नै दासो फैगासिनो मानसिफ्रा फैहांगासिनो ओंखाम जानायखौ देखायनि र' ओंखाम जाग्राफोरखौ ओइ नानि इयो दंफैयो नैबे माबा बैसिनि हिनजाव गोदाननि बिबाजै नै जोंना आयंआ नैबे जोंनि बाजै सिलबारिनि नैबे आइनि बिनानाव बियो आयं ओमफ्राय नैबेबो माबा बेबो बाजै सिलबारिनि ओमफ्राय नै बिनि बिमाया नैबे बाजै सिलबारिनि नै गामिनि मा रानना होखो जौसोबाव नै आरो नै जोंना आदाया जागासिनो बेबो नै जागासिनो ओमफ्राय नैसोर गामिनि जाग्राफोर बिथां बेदर रानग्राया नै उन्दैफोर जागासिनो उन्दैफोर रानग्राया लाब्रा थाब्रा रानगासिनो नै जोंना आदाया बेसे गोबाव जाबायगो आदसा जाखांबाय दे जिरायथ'दो नै आयं फाफ्राम बबाय नै फाफुर रानग्रायाबो नै जोंना मादैया मा रानगो दालि जाग्रा बिथांमोन नै गामिनि गोजा बिथांमोना रानग्राफ्रा
दा देखायबावगोन र' ओंखाम संग्राखौ नै ओमफ्राय मा ओंख्रि मोनजाखो हा लाब्रा ना नैबे बिथांखौ नुथारासैमोन आं दिनैसो नुदों एसे गोबाव जाबायमोन ओइ बोराय मा मोनजाखो मा मोनजाखो आयौ लाल साहाबो लोंलायो नोङो ओंखाम जानायाव लाल साहा लोङो लाल साहा आयौ नै बुरैजोंसो जाबावदों जरा जरा जाबोदों बिसोर नायलाय नायलाय बोरायबाबो बुरैबाबो बाब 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 दे मोजां जालै दे दे लासै लासै जा हाखा दावरा जानाङा बिसोरबो गामिनि र' ओंखाम संग्राखौ देखायनि नोंथांमोननो ओंखाम ओंख्रि गोथाव मा बियो माबा बायगन सारमायगोनानो नै संग्रा बिथांमोना लागावगासिनो हायगासिनो नै संग्राफ्रा नैयाव संगासिनो देखेरबालाय मा मोनजाखो बे गथ'आ फैदों सिख्लाफ्रा दहायनो फैनो होननाया दासिम मोनफैयो बिसोर आयौ ड्रेसाबो नायलाय एकदम बाब देन्जारलै बिसोरो नै जोंना नैबे सिलबारिनि बाजै जायो जोंहा बेखौ बाजै ओमफ्राय नैबे फंबाय ओमफ्राय नै जोंना बिदाया थांनोसो नागिरबाय दासो आंहा फैदों बिस्रा थांनो नागिरबाय दे थाङोबालाय थांदोसै मा मोनजाखो लाब्रा ना मोनजाबायनो बेदर जौ दे थांदो होमबा दे दे